थानाय के बरुवा बालिका विद्यालय एबा के बरुवा हिन्जावसानि फरायसालि गोजौ फरायसालि बेवहाय दिनै आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाना क्लास 9 नि फरायसुला फरायसुलिनो हरनाय साइकेल बे साइकेलखौ राननाय जादों आरो नैबे के बरुवा गार्लस हाई स्कुलाव गासै 78 फरायसुलिफ्रा बे साइकेलखौ मोननो हादों आरो बेखौ दिनै राननाय जाबाय आरो बियो मोनसे मोजां बिथांखि जोंनि गामि ओनसोलनि गोबां गोरिब नखरनि फरायसुला फरायसुलिफ्रा न'निफ्राय फरायसालिसिम थांलाय फैलाय खालामनायाव बे साइकेलखौ मोननायलाय जोबोद सुबिदा जादों आरो सोलोंथायाव बिथांमोना बा फरायसुला फरायसुलिफ्रा गोसो होगोन मानो होनना बुङोब्ला फरायसालियाव फैनानै न'आव थांफिननाय बा न'निफ्राय फरायसालियाव फैनाय बे मोनसे मोजां बाहन गैयाब्ला साइकेल बा बिदि बेबस्था गैयाब्ला एसे साननाय फैयो गोसोआव मालाबा बायो आरो जोंनि बे गामि ओनसोलाव बेबायदि बास गारि बा बेबायदि रिक्सा बेबायदि गोरलैयै मोननो थाङा दा बेखायनो गोबाङानो एसे खाथिनिफ्राथ' आथिंजोंनो थांलाय फैलाय खालामो नाथाय बे साइकेलखौ मोननायनि उनाव बे फरायसुला फरायसुलिफ्रा जोबोद मदद जादों आं बेखौ मिजिंथियो नैबे हाइ स्कुलाव दिनै 78 फरायसुलिनो राननाय जादों बे बालिका विद्यालय हिसाबै आरो बे 78 फरायसुलिफोरा निस्सय दा जेसेबांखिनि गोसो होना फरायदों आरो साइकेल मोननायनि उनाव मिजिंथिगोन बिथांमोना आरोबाव मोजाङै गोसो होना फरायगोन एखनबा गारजेनफोरा जोंनि खाथियाव साइकेल बा बायदिसिना बिनानै अनसुंथाइ बिनानै थाङो नाथाय जोङो गासैनोबो मददथि होजोबनो हाया नाथाय नैबेबायदि सरकारनिफ्राय गासै फरायसुला फरायसुलिनो क्लास 9 नि होनायनि जि बिथांखि लादों बियो मददथि जादों होननानै आं सानो बे आसाम नाङैनो जादों सप्ता खंनैसो सिगाङावहाय भेरगाव हायार सेकेन्डारियाव जोङो रानखांबाय क्लास 9 नि स्टुडेन्टफोरनो हौवासा आरो हिन्जावसाफोरनो दा बिदिनो गुबुन गुबुन फरायसालिफ्रावबो बे साइकेल राननाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो आङो सानदों बा आङो सानगोन बा जोङो साननो हायो जे बे बिथांखिनि गेजेरजों गामि ओनसोलनि फरायसुला फरायसुलिफ्रा हेफाजाब जादों आरो बिगोमाफोराबो एसे गाव गावनि गथ' गथायखौ फरायसालियाव थिनहरनायाव एसे थुलुंगा जादों